ซึ่งथानाय 1 week रोमैनाय जे पारा-पारावा हाबै जोंजाल लुकुरकनि आबोनो नायनायनि बागै बाक्सा जागा लामा हामिया बाक्सा जागा तुइमा नंया बाक्सा जागा स्कुलनि प्रब्लेम आबहाय जत जागावनो थाङै जों बेरायै नायै भिजिट खाय दङ अबहायनो थानायनि दिनो जों पश्चिम कुंज बनरक जों थाङै नायख्या अबहायके पागला बिसिरक जों थांका मारे हादुरक थांका तिनिका हायनोहाय जों रसरास नगर ताई जलाई तिसा किसा पार्क जोंनि थाङै भिजिट खायख्या थांमानि परे दीर्घदिन रमै लुकुरक वातै नकबार फाइमानि बाय लामारक लाई हामिया कन्डिशनो आबरकनो जों नायख्या नायै लुकुरक फैबो मालायख्या बंनि जोंजालनि कग्रक खानाका पासापासि गोबांमा बरक चुग्याङै दङ फाइनान्सियेल एसिस्टेन्स रक नाङै दङ साकसरि हामियाङै दङ बरक बायबो जों मालायै बरकनो चुबानानि बागै आं बरकनि बागै प्रसेसआव खालाय दङ बुसकांनि साल जों जे गभर्नमेन्टनि जे प्रसेस दङ बाय जों आबरकनो इमप्लिमेन्ट खायनायनि दिगि थांनाय जायतकनाय दैखौ बुख्लायजाकनाय हायसि ब्लाइके हामबाय मारो दिनैनि साल जों भिजिट खायतिनि सिनिलगि तिप्रामथानि ब्लक प्रेसिडेन्ट दङ तिप्रामथानि ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट दङ काइनि काइथाम बिसिनि चेयारमेन रक दङ गाव हायकेनो पासापासि सिनि युथनि लिडार्स रक वारियर्स रक बाय थाङैनो जों भिजिट खायख्या अबा हायके जों जत बिसि जे आरसिगाट कन्स्टिट्युएन्सियाव दङनि जों बोसकांनि वीक रक कमप्लीट खायनायनि बागै सिनि टार्गेट कमप्लीट खायबायै जे प्रपोजल लुकुरकनि जोंजाल जों जे सैतु बायमानि अबरकनो जों नोट डाउन खाय डीएम नि थानि जों मालायने बनि परे स्टेटनि मिनिस्टार्स रक जों मालायने बनि परे भिडिअनि थ्रुतै जे सामुं खायजाकना दंमोनि बीबीजी रामजीनि बिसिंतिबो जों खायनायनि बागै जायतक जाकनाय हायसि आई होप रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सि न जों ताइबो आगोग्रथिनि लुकुरकनि जेबाबे सापर्ट हामजाखमानि दङ बोसकांनि साल ताइबो काहामके डेभलप उंमानाय ताइ जे जोंजाल दंमोनि आबरकनो जों सल्भ खायमानाय हामबाय